खुलुमबाय आं माइनाव बसुमतारी गिबियावनो बर' रादाब नायगिरि नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय लानानै फैबाय आं गोदान मोनसे रादाब नोंथांमोना भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांदो। दिनैनि गिबि खौराङाव दङ मोनसे दुखुनांथाव खौरां। सासे बर' फरायसुलिया गावनि जिउखौ फोजोबना लादों। चिरां जिल्लानि सिङाव थानाय बेंटल जुनियर कलेजनि फरायसुलि 1 नं बालापारा गामिनि मौसुमि नार्जारिया गावनि नखरनि उन्दुग्रा खथायाव दौलें लाना गावखौ फोजोबना लादों होनना खौरां मोननाय जादों। मा जाहोननि थाखाय मौसुमि नार्जारिया गावखौ फोजोबस्रांना लाखो बिनि जाहोनखौ चिरां पुलिसा नायबिजिरनाया सोलिगासिनो दङ होनना मिथिनो मोन्दों। 25 अक्ट'बर खालि जिल्ला कमिसनार आरो MLA फोरजों मोनसे सावराय मेल खुंनाय जागोन होनना फोरमायथिदों आसामनि गिबि मन्थ्रि बिथां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा खौरां बिबुंथिनि गेजेरजों, जेराव 25 नबेम्बराव केबिनेटआव मोनसे बिल थिसनगोन जेराव साहा हारिनो हा पाट्टा होनाय जागोन आरो साहा हारिनि नखरफोरनो 3 लाख बिगासो हा पाट्टा होनाय जागोन आरो मख'नो गोनांदि साहा हारिनि 4 लाख नखरनो हा पाट्टा होनाय जागोन होनना फोरमायथिदों गिबि मन्थ्रि बिथां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा। दुलाराय बर' फरायसा आफाद एबसुआ क'क्राझार आरो सालाकाटिनि गेजेराव रेल ट्रेकआव IED बेरफ्रुसारनाय जाथायखौ गोख्रों रावजों सोंखारिदों। गोजोन थासारि सोलिबाय थानाय समावनो BTCआव गोजोन गैयै थासारिया फैफिनगोन नामा? थारैनो क'क्राझार सोहोरनि साखाथियावनो थानाय रेल ट्रेकआव गोहोगोरा IED बेरफ्रुदों। रेल ट्रेकआव गोहोगोरा IED बेरफ्रुनाय जाथायाव सोरनि आखाइ दङ बेखौ नायबिजिरनाया सोलिगासिनो दङ। थांनाय साननि हराव क'क्राझार जिल्लानि सालाकाटियाव सिनाय मोनै दुथांफोरा रेलवे ट्रेकआव IED बेरफ्रुसार होनायखौ गोख्रों रावजों सोंखारिदों एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा। जाथायजों लोब्बा थानाय दायनिगिरिखौ गोख्रों संदाननानै साजा होनांगौ होनना सोरखार आरो पुलिस खुंथायनि खाथियाव दाबि दैखांदों फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा। फैगौ 30 अक्ट'बराव चिरां जिल्ला खुंथाया मिनि माराथन खुंनो साखाफारा जादों। हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय बादायलायनाया आलादा आलादा जागोन। गोसो गुदुं बादायारिफोरा 29 अक्ट'बरनि गेजेराव गाव गावनि मुं आरो थंखौ चिरां जिल्लानि गेलेमु बिफाननि मावख'आव जमा होनो नांगोन। मख'नो गोनांदि माराथन बादायनायनि सेथि बान्थायाव दङ 25,000 रां आरो नैथि बान्थायाव दङ 20,000 रां आरो थामथि बान्थायाव दङ 15,000 रां। मुंदांखा मेथाइ खनगिरि जुबिन गार्ग बिथांनि मोदोमाव महादेबनि टेटु बानायनाय दङमोन होनना गोख्रों रावजों फोरमायथिदों डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा। जुबिन गार्गआ जोंनिख्रुइ देरसिन सासे शिब सिबियारिमोन होनना फोरमायथिदों। जुबिन गार्ग बिथाङा आंहा हारि गैया धोरोम गैया बुंनाया कान्चनजंगा सावथुननि मोनसे डायलगसो होनना फोरमायथिदों गिबि मन्थ्रि बिथां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा। जुबिन गार्गे তেওঁৰ শৰীৰতে মহাদেৱৰ টেটু বনোৱা আছে। তেওঁ এজন শিৱ ভক্ত আছিল। এতিয়া তেওঁক লগাই দিয়া হ'ল মোৰ জাতি নাই ধৰ্ম নাই। মোৰ জাতি নাই ধৰ্ম নাইটো কাঞ্চনজংঘা চিনেমাৰ এটা ডাইলগ। কিন্তু জুবিন গাৰ্গে এজন আমাতকৈ ডাঙৰ শিৱ ভক্ত আছিল। তেওঁৰ ইয়াত চাব শিৱৰ ডাঙৰ টেটু। ৰীতা চৌধুৰীৰ লগত সাক্ষাৎকাৰত চাব তেওঁ বুজাইছিল তেওঁ কিমান শিৱ পূজা কৰে আৰু মোৰ লগত বহুত ফটো আছে য'ত জুবিনে মন্দিৰত পূজা কৰা। জুবিনকতো নাস্তিক বনাই দিলে বাওঁপন্থীসকলে। যি জুবিন নাছিল সেইটো জুবিন বনাব চেষ্টা কৰি থকা হৈছে। সেইকাৰণে বিজেপিয়ে ৰাজপথত নামিছে যাতে প্ৰকৃত যুৱ চাইনাयाव सिलभार मेडेल देरहानाय कमल कुमार बर' बिथांखौ गुवाहाटी लकप्रिय गपिनाथ बरदलै बिरखं गाथोनाव बरायदों। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय बाथौपुरी गामिनि कमल कुमार बर'आ थांनाय अक्ट'बर दाननि 14 खालारनिफ्राय 20 खालारसिम यासान चाइनायाव खुंजालांनाय जिथि वर्ल्ड कंफु चेम्पियनशिप 2025 मायथाइनि मुलुगनाङारि गेलेनाय बादायलायनायाव भारत हादरनि जानानै गेलेनानै सिलभारनि मेडेल देरहानो हादोंमोन।
थांनाय मैया बिथांखौ गुवाहाटीनि लकप्रिय गपिनाथ बरदलै बिरखं गाथोनाव गेलेनानै फैनाय समाव बाक्सा डिस्ट्रिक्ट उसु एसोसिएशनजों लोगोसे नखरनि बिमा-बिफा आरो गामिनि रायजो राजाफोरा बरायदों। जेन'बा दा आंनि फिसाया गुबुन जायगायाव गेलेहैदोंमोन नालाय बेनिखायनो जों न'खरनि आरो गामिनि एसोसिएशननि जानानै जों बरायनो फैदों। फिसायादि गेलेनानै सेकेन्ड प्राइज मोनबोदों जों बेखौ गोजोननायबो मोनदों। जेन'बा जों बिदिनो खस्थ' खालामनानै थाखा फैसा जमा खालामनानै फिसाखौ जों गेलेनो हगार हरदोंमोन। दा जोङो बेखिनि रांखौ खस्थ' खालामना दिहुनदों आरो बिदिनो मोसौ अमा बोरमा फाननानैबाबो जों हरदों खस्थ'नि गेजेरजोंबाबो हरदोंमोन। दा जेन'बा बेफोरबायदिनो मोजांनि सायाव मोजां गेलेलांनो हायो जोंबो बेखौ लुबैयो आरो जों इसोरनि सायाव आर'ज खालामो जोंनि फिसाया बिदिनो मालाबाफोर गेलेनो थांबावबा बिदिनो देरहासार जानानै फैथों। बिदिनो सरकाराथ' गोजौनि सरकारफोरा जेन'बा सारमोना अननानै जोंखौ गैयि न'खर हिसाबै सहाय होयोबा जों मोजां मोनगौमोन गेलेनायाव दावगाबावनो हाथों। चाइनायाव 10 कम्पोस्ट चेम्पियनशिप गेमाव बिथां कमल कुमार बर' बिथाङा दिनै गेलेनानै नैथि बान्था मोननो हाबाय। जोंनि हारिनि थाखाय हादरनि थाखाय जोबोद बाख्नायथावना खामानि बेफोरो। दा लोगोसेनो बिथांनि देरहानायाव गावनि बिमा बिफाजों लोगोसे बिथाङा फोरमायलांबाय गोबां सापर्टारफोरनि हेल्प दं होननानै। नाथाय बेबायदिनो बिथांनि गेलेनायाव आरो इयुनाव जेन आरो दावगाबावनो हायो बिनि थाखाय जोंनि बिटिसि गभर्नमेन्ट आसाम गभर्नमेन्ट आरो भारत गभर्नमेन्टनिफ्राय जोङो बिथांनि न'खरनिसिम फाइनान्सियेल एसिस्टेन्ट आरो बिदिनो बायदि रोखोमाव हेल्प मोनगोन होननानै जों आसा खालामनाय जायो आरो दा बिथांखौ बरायनो मोननानै जों गोजोननाय मोनदों। बेखिनियानो जों गामिनि जानानै फैबाय बिथांखौ बरायनो थाखाय। आसाम डाइरेक्टर जेनेरेल अफ पुलिस डिजिपि हारमित सिं बिथाङा क'क्राझार आरो सालाकाटिनि गेजेराव रेल लामायाव थांनाय साननि हर गेजेराव जानाय आइइडि बेरफ्रुनाय जाथायनि सायाव नायगिदिंफैनानै खौरां बिबुंथिनि गेजेरजों माखासे बाथ्राखौ फोरमायथिदों। যেনেকে লাগিছে এটা সাসপেক্টেড ব্লাষ্ট আছে কিন্তু ফৰেনসিক টিম আহি আছে প্লাস ইমান ফৰেনসিক স্যাম্পল ল'ব লাগে এইটো লোৱা হৈছে। কেইটামান লিড পোৱা হৈছে এতিয়া তদন্ত আৰম্ভ হৈছে। টেকনিক্যাল আৰু হিউম্যান দুটাই লিড পোৱা হৈছে। সো নিশ্চয় যে যিবিলাক এনেকৈ কাম কৰিছে সেইবিলাকটো ধৰা পৰিব কোনো কথা নাই। মই আহিছোঁ মই চালোঁ মোৰ আগত আইজি সাহেবে আহি পালে এছএছপি সাহেব তাতে আছিলে আগৰ পৰা এছএছপি আৰু জিআৰপি আছে আৰপিএফৰ মানুহে আহি পাইছে এতিয়া আইজি আৰপিএফ আহি আছে। আমি সব মিটিং অলৰেডি কৰিছোঁ আগত কেনেকৈ তদন্ত কৰিব লাগে কি লাইনত যাব লাগে সেইটো বুজোৱা হৈছে। এতিয়া আমি ৱেইট কৰিম।